हेलौ एभरिवान, फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव सुंद'हैनो आङो आपडेट्स लानानै फैफिनबावनाय जालायबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो, नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आरो नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। थ' बिदिब्ला सावरायलांदिनि। थ' आङो एसे इन्ट्र'आवहाय क्लिप्स होनानै होदों, बयबो नुनो मोनखादों बे भिडिअ क्लिप्सखौहाय। बे साननैसोआहाय बोथोरा ओरैबायदि गाज्रि ना। थ' बे भिडिअ क्लिप्सनि सायावनो फंनैसो सावरायलांनि। थ' जोङो बेनिखायनो एसे सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय। बबे समाव बेबायदि धुमुहा बा बारहुंखाफोर फैयो, खुनु मोनसे जेबो गेरेन्टि गैया आरोना बेनि। थ' जोङो बेबायदि इ रिक्साखौ ओरैबायदि माने बारजों बुखारनाय जोङो नुनो मोन्दों ना। थ' जोङो एसे सांग्रां जानानै थायोब्लानो जाखाबाय आरोना। रेडि जानानै था। जोंनियावबो बेबायदिनो फैनायनि गोबां चान्स दङ। दा साननैसो वेदारा मोजां नंथारा ना। थ' बिदिब्ला रायजोफोर, जोङो दिनैनि मेन टपिकआव थांदिनि। दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जोंहा बेनो, पलिटिक्सनि सायाव जागोन, फंनैसो सावरायलांदिनि। थ' जोङो जोबोद गुदुं गुसु बार बारनाय नुनो मोनगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो जोङो ओरैबायदि इन्टारेस्टिं जोङो भिडिअ क्लिप्सफोर जोङो मोननो हादों। क'क्राझार। सिनायखायना? सिनायगासिनो? ঠিক আছে। जिखिनिखौ ঠিক আছে। गोबां रंजानाय ना, आरो फारसेथिं सोरबा सोरबा गोबां दुखु आरो बेबायदि माने खाफालाव आखाइ हमनो गोनां जानानै फैदों। आरो जोङो बे साननैसोआव बारलांनाय दिनाव जोङो नुनो मोनखाबाय, गोबांथार बेबायदिनो टिकेट मोनैनि गाबगु खुगु आरो दावराव दावसि एसे एनै जोङो जालांनायखौबो नुनो मोनबाय। दा आङो बे दावराव दावसिनि सायाव सावरायनो सानाखै। दा जियानो जाया मानो, लिडारफोराथ' आरो मालाय इलेकसन गेलेग्राफोरा, गेम गेलेग्राफोरा ना। थ' जेनबाबो देरहाबाबो ओरैबा ओरै थांनानै थोरसि गंसेयाव ज' जालायो। दा नों आं पाब्लिकआसो मरन जायो, दा पाब्लिकफोरासो दावराव दावसि जालायो ना। थ' बियो मोनसे गेम आरो बिजनेस ना। थ' जों आरो बेवहाय फिसा फिसौआ ओरैनो हाल्ला खालामबाय थानानै जेबो लाब गैया। थ' बेखायनो जोङो जायनो गोसो जोङो बेखौनो भट होगोन, गावनि इस्सा बायदि, सोरनिबा बुंनाय बायदि नङा। आजिखालि जेबो मोनखाया। थ' सोरखौबा देरहा होयोब्लाबो ना, थ' बयबो गावनि उदैनि थाखायसो। आरो दिनैहाय गोबांथार बेबायदि जाथिनि खामानि मावग्राया खमसै। थ' बयबो जों आजिखालि मिथिनो मोनखायो, जाथिनि थाखाय खामानि मावनो फैग्राफोरखौनो जोङो नुबोनो मोनखाबाय गोदोनिफ्रायनो ना। थ' सोर सोर मा मा भाखन होबोखो, बबे समाव, जोङो सब रेकर्डफोरखौ मोनजोबनो हाखायो। थ' जोङो नुनो मोनबाय आरो बिनिफ्राय जोङो बुजिनो मोनखाबाय। थ' गावबा गावनि लाबा लाबनि थाखायसो। थ' बेखायनो जों रायजो राजाफ्राबो मिथिनांगौ आरो जोङो एकदम सानै हयै भटखौ जोङो होनांगौ आरोना। थ' माथो बुंबावनो, आरो नामावल' ओरैनो बर' जाथिसै, बिनिफ्राय गैला। दिनै बिटिसिआवबो सोरबासो ना, सोरबायासो खर' दैखांजोबसिगोन बुंनो थाङोब्ला, बेबायदि जानो थांबाय। दा मा बुंनो, बारा गोलाव खालामा। दा गोबांथार जोङो बेबायदि दुखु जानायखौबो नुनो मोन्दों खायफाफोराहाय जेरैबायदि ना। थ' माखासे माने मानसिफोराहाय, आइजोफोराहाय बेबायदिनो दिनै अरुणदयनि रां बेफोरखौबो दानजानानै जोङो गोबां दुखु जानायखौ नुनो मोन्दों। बिपिएफनि सरखार फैनाय लोगो लोगो मानो जों 1250 थाखा मोनबाय थानायखौ मानो दानखो? थ' बिनिबो गोबांफोराहाय दुखु। आङो एसे भिडिअ क्लिप्सबो होनानै होगोन। भिडिअआ एसे गोलाव जागोन दिनै ना। थ' नोंथांमोना एसे धैज्य हमनानै नायलांजोबोब्लानो जाबाय आरोना। थ' राजनितियाथ' आरो गावबा गाव बेनिफिटनि थाखायसो, बाखि बेलेग जेबो गैला। गोजौआव जायना आखाइ थागोन बिसोर मोनगोन, आरो जायना आखाइ गैया बे पाब्लिकफोरखौ देरहाखांनायनि उनाव रावबो फात्ता खालामा। थ' बिनि थाखायनो एसे सिन्था खालामनानै भटखौ होयोब्लानो जाबाय रायजोफोर। थ' गोलाव खालामला आङो, एसे भिडिअ क्लिप्स होनानै होनि। थ' अरुणदयनि माखासे माने आइजोफोरा बेबायदि मुं दानजानानै गोबां दुखु मोनदों। दा मा जागोन नेक्स्ट टाइम? सोरनि सरखार फैगोन ना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोजोन्थों, बाबाय। स्किमखौ दाननानै होदों, मा बुंगोन बे समाव माने? जोंथ' जोंनि सरखारावहाय इउपिपिएलनि सरखारनि समावहाय जोङो अरुनदयखौ मोनोमोन। दानि बिपिएफ नैबे 4 दाननि गेजेरावनो जोंनि इउपिपि माबा मा होनो अरुनदयखौ मानो दानखो? जाहोना मा? जों मानो मोना जाखो? जों गरिब गुन्द्रायासो मोनो, गरिब गुन्द्रानि अनगायै दस्रा माहाजोनफ्रासो मोनदों होनना जोंनि मेगन रोखा रोखा नुगासिनो दङ। अब्ला जों अरुनदयखौ मोननानै जों गरिब गुन्द्राया मोननांगौ मोनथायखा हिसाबै जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो बिजोंनो थाइसे थाइनै बा जोङो 1250 थाखाखौ जों मोनो मासे मासे। बै जोंनि इउपिपिएलनि समाव जोङो मोनदों, दा मानो मोना जोङो? बे जाहोना मा? दा मानि सरखार? दा बिपिएफ सरखार जानाय लोगो लोगो जोंनि अरुनदयखौ दानदों। बेजोंनो जोङो गाहाय थाखोनिखा नालाय, गरिब मानसि, गरिब मानसिफ्रासो बिदिखौ लुबैयो। हायोब्ला बिसोरो होदेरनांगौसोमोन, अब्ला मानो दानखो? बेखौ जोङो सानदों आरो माने। दा साबेसे दानजाखो नोंसिनि ओनसोलाव? नोंथांमोना देरहाजानो लुबैयो? जोङो इउपिपिएलखौनो जों देरहाखागोन आरो सिगाङावबो जोंबोनोखा, इउपिपिएल सरखारखौनो जोङो नांफिनगौ आरो दा इउपिपिएलनिखौनो जोङो देरहागोन आरो जे थांखिना लोगोफोर। हामबायसै। Thank you.